बे FIS फ्ल' इरिगेसन स्किम बेखौ AIBP स्किमजों बानायनाय जादोंमोन 9-10 फाइनान्स इयाराव। दा बेवहाय बै समावनो आं एसे जेब्ला खामानि मावदोंमोन खेबफा खेबनै फैनानै नुदोंमोन एसे जिनिसा लेभेला इन्जिनियारखौ बुंदोंमोन आं, खिन्थु जाय बिथांमोना बे खामानिखौ लाना फैदों बिसोर बारा गोसो होआखै, जायनि थाखाय बिदि जादों। टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बे जिनिसा जादों। हाया बिराद गोजौ ओमफ्राय दैया गाहायाव, जायनि थाखाय बे हेड वार्कआ कमप्लिट जाब्लाबो दैया गोजौ गाखोनो हाया। जाय रायजोफ्रा आसा खालामदोंमोन बेजों गोबां माइ गायनानै थांना थानायनि लामा बेखौ मोननाय जायाखै। सानजाहाबो ओरैहायबो बिदि गैया आरो। दा ओंखायनो बेखौ एबार जोंहा जोंनि गोदान सरखार जाबाय, परिबर्तन सरखार, जोंनि BJP UPPL सरखार। जोंहाय आंनि बन्धु बिथां EM इरिगेसननि आं बिथांखौ लाबोनानै नायबाय। आरो निस्सय जोंनि जे BJP सरखारनि जे सिन्थाया कमिटेड, रायजोफ्रा जाहाथे जेराव इरिगेसन स्किम दङ बेनिफ्राय दै मोननानै मोननै मोनथाम आबाद खालामनो हायो, बेखौ जों नाजादों आरो। बेखौ मावफुंगोन आरो कमप्लिट फैगोन बोसोरनिफ्राय जाहाथे बै रायजोफ्रा दै मोननो हायो बेनि थाखाय बेब'स्था खालाम। दा एबार दैज्लां जाबाय मावनो हानाय नङा, बे दैज्लां बायब्ला बे खामानिखौ स्टार्ट खालामगोन आरो बिनि बेब'स्थाखौ लानाय जागोन आरो। सार बेबायदिनो मोनथाम मोनब्रैसो फेलियर जानानै दं जेनेबा जोंनि समस्थियाव। मागथाइगाव मोनसे लिफ्ट इरिगेसन दंमोन, हयथ' गेजेराव बेखौ आङो मोनसे रिभाम्पिं खालामनायनि थाखाय पलिसि लादोंमोन, खामानि मावदोंमोन, खिन्थु कमप्लिट जायाखै। बै गलादाङियाबो बेखौ DRDनि माजों मावदोंमोन, DRDआथ' नोंथांमोना मिथिगौ इन्जिनियारफ्रा बे माने इरिगेसन बेजों लोब्बा गैयै इन्जिनियारफ्रा बिसोरखौ रोंनाय नङा, जायनि थाखाय जे एथ' कारेन्ट बिराद दाहार संकसनिफ्राय डाइरेक्ट फैनाय बे जिखौ एखे बुफायलांजोबदों आरो दिनै जों नुदों जायगा जायगा जेनेबा बे इरिगेसन माबाफ्रा गाहाय लेभेलाव जानानै माने दैया गोजौ गाखोनो हाया जादों आरो। बे बेड लेभेला बिराद गाहाय बानायदों, जेरै बेबो आरो बै माबायाव दं माने सराइबिल खाथियाव मोनसे दं, जमदर कलेज खाथियाव बेबो गाहाय जानानै दं। आरो बै रायमोनाव मोनसे दं, बेबो गाहाय जानानै दं। दा मानसिफ्रा जेरै दैखौ मोननांगौ मोननो हायाखै आरो। ओंखायनो जों नुदों जोंनि टेकनिकेल माखासे इन्जिनियारफोरनि एसे भुल दं, बिसोर मोजाङै माने बे लेभेलखौ लानो रोङाखै, बेखायनो बिदि जादों आरो। सिन्था खालामनानै बेनि बेब'स्थाखौ लागोन। नाला माने बे जे इरिगेसन स्किमजों रिलेटेड बेखौ खालामनांगोन, जेराव गामिफ्राव बान्दो खोनानै माबायो। गोदो बान्दो खोयोमोन, दाबो DRD बायदिसिना बान्दो खोनानै होनाय जायो। आरो एसे एनै लामाफोरखौ रायजोफ्रा गावबा गाव मावना लानाया मोजां। गोदो जों गामियैनो बिराद गिदिर बान्दोखौ खोयोमोन, सरखारनि फैसायाव गरसे मोनामोन। दा दिनै जों नुबाय रायजोफ्रा एसे माने अलसिया, माइया गायगोन गाव मावनानै मोनगोन, गाव मोनजागोन, थेवब्लाबो आलि दोंसे खोनायावनो सरखारनि आसनि लुबैयो आरो। जाहाथे बिदि जाया, गामिनि बान्दोफोरनि थाखाय सरखारा हागौमानि होगोन आरो एफा एनै जेनेबा केनेल बानायनायखौ सहाय खालामगासिनो दं, निस्सय खालामनांगोन। खिन्थु एसे एनैखौ सरखाराव नेया लाबानो लोगो जेखौ इमिडियेटलि नांगौ बेखौ रायजोफ्रा ओंखारना मावनाया मोजां आरो गावबा गावनो। मानोना ओरैनोसो जनानै थायोना, बेखौ मावना लानाया मोजां। दा बेफोरखौ जेनेबा इरिगेसन रिलेटेड आरो माखासे बान्दो सरकारि बान्दोफोर दं, बेफोरखौ सरकारा नायगासिनो दं, नायलांबाय थागोन आरो। পুনৰ মেৰামতি কৰা যাব। ইয়াৰে এই অঞ্চলৰ কৃষক ৰাইজে যাতে সকাহ পায় আৰু আমাৰ চৰকাৰৰ যিটো মানে ধাৰণা বছৰত যাতে খেতিয়কে যিকোনো প্ৰকাৰে দুটা খেতি কৰিব পাৰে এই অঞ্চলৰ ৰাইজে, সেইটো আমি ব্যৱস্থা কৰিম। আৰু যিকোনো প্ৰকাৰে এই সমষ্টিৰ MCLA তথা EM আমাৰ দেউৰা নাৰ্জীহাৰীৰ দ্বাৰাইও আমাক কৈ আছে কথাটো, আৰু আমি আজি নিজে চকুৰে চালোঁ আহি। আৰু অহা বছৰ যিকোনো প্ৰকাৰে এই বান্ধটো যাতে আমি মেৰামতি কৰিব পাৰোঁ আৰু কৃষক ৰাইজক যাতে আমি সহায় কৰিব পাৰোঁ, সেইটো আমি চেষ্টা কৰাই যাম। চ' আমি অকণমান এইটো অলপ চাব লাগিব, কাৰণ ইমান টকা খৰচ কৰি চৰকাৰে এই বান্ধটো নিৰ্মাণ কৰিছে, তেওঁলোকৰ অকণমান ভুলৰ কাৰণে, যিটো হয়তো লেভেলটো হয়তো টাইমত ভালকৈ লোৱা নাছিল। তো আমি সেইকাৰণে এইবাৰ নিৰ্দেশ দিছোঁ, আমাৰ যি বৰ্তমানৰ ইঞ্জিনিয়াৰ বা আমাৰ CHD ডাঙৰীয়া আছে লগত আছে, তেওঁলোকে এইটো চাই পেলাই অহা বছৰ আমাৰ ৰিপৰ্ট দিব আৰু সেইমতে আমি কাম কৰি যাম। কিন্তু আপুনি কথাটো যিটো কৈছে সেইটো কথা হয়, অকণমান তেওঁলোকৰ কৰ্মৰ গাফিলতাৰ কাৰণে হয়তো লেভেলটো টাইমত নল'লে। সেই টাইমত 1910 আৰু 9-10 2009-10 যিটো কাম হ'ল ইয়াত, তেওঁলোকে সেই সময়ত অকণমান ৰাজনৈতিক নেতাই অকল কামটোহে ইয়াতে আনিলে, কিন্তু মানে যিটো আমাৰ ছাৰ্ভে হ'ব লাগিছিল উচিত ছাৰ্ভে, সেইটো হয়তো নহ'ল। সেই নোহোৱাৰ কাৰণে আমাৰ আজি চৰকাৰে আঁচনি দিয়াৰ পাছতো আমি সুফলটো পোৱা নাই। আমি এইটো হ'ব নিদিম। আমি যিকোনো প্ৰকাৰে যে আমি FIS টো যাতে কাৰ্যক্ষম হয়, সেইটো আমি ব্যৱস্থা কৰিম।